बोसोरनि आर्टिस्ट एसोसिएसना दिनै बेवहाय मेगा अडिसन लानाय जादों मा बुङो बेनि सायाव? नंगौ जोंहा फैबाय थानाय 25 नभेम्बराव गुवाहाटी कलाक्षेत्रआव मोनसे जोंनि फिल्म एवार्ड जागोन जोंनि आर्टिस्ट एसोसिएसनफोरनि दा बेयाव जोङो मोनसे माबा लानाय जादों हाबाफारि भइस अफ बड'स होनना बुङो दा बेखौनो जोङो तामुलपुर डिस्ट्रिक्ट हिसाबैबो जोंनिफ्राय जोङो सानै रोजाबगिरि जोङो दैथायहरनांगौ बेनिखायनो दिनै जोङो मेगा अडिसन प्रग्राम खुंनाय जादों जोङो दिनै बे प्रग्रामा जोंना दाबो सोलिगासिनो दङ जोंनिफ्राय जोङो सानै सिलेक्ट खालामनानै हगारहरनाय जादों। साबेसेसो बेयाव बाहागो लादों? दा दिनैसिम दासिम आरो ओरैनो 10 जनसो जाबाय 10 जन ना 12 जन बिदि जाबाय आरो फैबाय थानाय समाव बेबायदि लागोन जोंथ' लाबाय थाखायो थांनाय बोसोरावबो लादो देग्लायबो जों सेन्ट्रेलनिफ्राय जि माने माबा फैयो अर्डार फैयो जों बेखौ फल' खालामनानै बे प्रग्राम खुंनाय जायो आरो बे बोसोराव साबसिन सिनेमा तामुलपुर जिल्लानिफ्राय ओंखारगोनखौ मिजिंथिदों। जोंथ' ओरैनो सर्ट मुभि दोङो मिउजिक भिडिअसफोरबो दोङो बेखौ जोंनिया जुरि बर्डआ नायगासिनो दङ जोंनिफ्राय जोङो सिलेक्ट खालामना हरनोसै बेयाव जों मोनो मोना बे उननि बाथ्रासै जोंथ' नाजादो जोङो सिगांनि खेबसेयावबो जों मोन्दोंमोन सर्ट मुभियाव जों मोनदो मिल्क इज वाइट नामा बेयाव मोन्दों जों सर्ट मुभियाव बेयाव मोननो हादों जों तामुलपुरा फार्स्ट मोन्दोंमोन आरो फैबाय थानाय लाइमोनफोरखौ मा खावलायो? फैबाय थानाय लाइमोनफोरखौ बेखौनो बुंनो बा जों बेखौनो नुबाय थादों दा जोंहा सिगाङाव जों जिहेतु माने जोंहा जितु माने बिसा गैयामोन बे समाव जोङो एसे आलाय सिलाय नुदोंमोन जाय जेरै हायो बेनो फिल्म खालामदोंमोन दाथ' जोंनिया मोनसे डिसिप्लिन माबायाव फैबाय लाइनाव फैबाय दा जोङो बुंनो थाङोबा बहुत डिसिप्लिन आरो दा जोङो बेनिखायनो जोङो जानला मानला जों देग्लायथ' नुबायानो जानला मानला जों रावखौबो माने फिल्म बानायनाय नुवाखै जायफोरा बानायदों माने मोनसे हेभि बाजेट लानानै मोनसे बेखौनो सर्स साननानै मोजाङै बानायखायो आरो बे जानला मानला आगोलाव जोङो 40-50 गाहाम माने फिल्म मोनसे माबायावनो सनावनो बा मोनसे मायथाइयावनो ओंखारनाय जों नुदोंमोन दा बेबायदि दा जाला आरो डिसिप्लिन जाबाय बेनिखायनो सानदों मा फैबाय थानाय लाइमोनफोराबो माने बिदिनो बाहागो लानानै बा जोंखौ सापर्ट होनानै इयुनफोरावबो बिदिनो गावबा गावनो जौगालांगोन बेखौ जों मिजिंथिदों आरो दिनै जों नुबाय गोबां गोदान माने रोजाबगिरिफोराबो बाहागो लाफैदों मोजाङानो जादों मोजां मोनदों बिदिनो गासैबो फैगोन होननानै जों आसा खालामदों आरो गिबियावनो खुलुमनानै बरायनाय थाबाय दिनैनि बे मेगा अडिशनावहाय बाहागो लानानै गोसोखौ गोजोननाय मोन्दों जोबोरैनो बियो आंनि नैथि खेब बाहागो लानाय थांनाय बोसोरावथ' खेबसे थाबाय 2022आवहायबो आङो बाहागो लादोंमोन आरो ओमफ्रायो थार्ड प्राइज मोन्दोंमोन ओमफ्राय बिराद मोजां मोन्दों एबारबो गोबां माने मोजां आर्टिस्टफोरा रोजाबगिरिफोरा रोजाबगासिनो दङ बिथांमोनखौ लोगो मोननानै गोसोखौ जेन माबा मोनसे एक्सपिरियेन्स मोन्दों बिथांमोननिफ्राय सोलोंनो हादों बेनिखाय जोबोद गोजोननाय मोन्दों आरो गामिया बगाजुलिनिफ्राय फैदों आङो बाथौगुरि देरहागोनखौथ' रोखा बुंनो हाया होमब्लाबो माने जेसेबां खनदों आंनि बेस्टखौनो होदों आरो आङो ओमफ्राय होमबाबो गोबां गोरों आर्टिस्टफोर माने रोजाबगिरिफोर रोजाबगासिनो दङ ओमफ्राय बुंनो हाथ'वा जोबोद गोजोननाय मोन्दों गोसोखौहाय बाहागो लाफैनो मोननानै मोजां नांदों जोबोद मोजां नांदों जोङो सप्तासेनिफ्राय मिथिनो मोन्दों बे माबाखौ कृष्ण सेक्रेटारिया जोंनो खिन्थानायखाय जोंबो रेडि जाना फैदों बेयाव जोबोद टाफ कम्पिटिसनखौनो मोन्दों कम्पिटिटरफोरखौ लोगो मोन्दों एक्सेबार कारेक्ट होननाय जायो गासैखौबो आङो नागाजुलि खात्रबारिनिफ्राय फैदों बाहागो लानो बेयाव जोंहा फार्स्टआव निजा चइस थाहैबाय निजा चइसआव गावबा गावनि जायखौ मोजां मोनो बेखौ रोजाबबाय बेनि उनाव फक संखौ नागिरनाय जादों ओमफ्राय बेनि उनाव जोंहा आदार लेंगुवेजाव जेरै हिन्दी हक एसामिस हक बर' हक एसामिस हक बादायलायना जोबोद मोजां मोनो टाफ कम्पिटिसन जोबोद टाफ देरहागोन रोखा माने एक्सेबार कारेक्ट माने जायबो खात्रा रोजाबो दा बेखौ आङो दाथिके बुंनो हाया जे आंनो देरहागोन खिन्थु मोजां नांदों कम्पिटिसन खालामनानै जोबोद मोजां मोनदों निस्सय मानो होनोबा गोबां
टेलेन्टेड माने एकदम साननो हनो गोरों मानसिफ्रानो बाहागो लादो माने जिफोर गानखौ खनोबाथाय माने मोनसे गोसोखौ बोनो हायो बेबायदि मेथाइखौ बुहुदानो खनदो आरोना दा बिनि गेजेराव आंबो सासे कन्टेनारि माने बादायगिरि आंबो आंनि गावनि रोंगौथिखौ देखायबाय नाथाय बेवहाय आंनिफ्रायबो नीलेश्वर देंखो बिदोंमोन बेखौ आं होनो हायासै स' आंना इयाव एसे माइनास पइन्ट दङ आरो जायखिजाया फैबाय थानाय समनि थाखाय आंबो एक्साइटेड आरो बिदिनो इयुनाव नाजालांबाय थागोन मोजां मेथाइ खननो दिनैनि बे बादायलायनायाव देरहागोनखौ रोखा मोनदों बिदि जेबो बुंनो हाया खारन गोबां टेलेन्टेड मानसि दङ बिदि जेबो बुंनो हाया दा रिजाल्ट आं बर' हिन्दीया जाबाय दोंसे आर'ज इसोरखौ आर'ज खालामनाय मेथाइ इखौ आं खनदो ओमफ्राय बर' ओमफ्राय असमिया दोंसे खनदो एसामिस बेखिनियानो खुलुमबाय आंनि मुङा रोनस्रि बसुमतारी आं बगाजुलि हालामनि सिङाव थानाय 1 नं माइनावपारा गामिनिफ्राय फैदों आं दिनै पार्टिसिपेट खालामनानै जोबोर मोजां मोनदों माने आं सेकेन्ड टाइम आरो एबारो ओमफ्राय जोबोर मोजां मोनदों मोजाङानो जादों आंनिखौबो आं मोजां जादों बायदि मोनदों नाथाय बिजिरगिरिफोरासो मिथिगौ बेखौथ' आं दा बुंनो हाला उनाव मा बुङो उन जोलैनि लाइमोनफोरखौ मा बुङो बेबायदि बादायलायनायखौ बाहागो लानो जाहाथे जेनेबा देरहायै बेथ' थाखायो नालाय गासैबो जेनेबा मोजाङै सोलोंनानै पार्टिसिपेट खालामफैबा देरहानाया खाथां आरो मा मेथाइ खनखो आं बर' हिन्दी एसामिस बे मोनथामखौ बर'नि गेजेराव सोरनि मेथाइ खनखो बर'नि गेजेराव आं नीलेश्वर ब्रह्म बिथांनि सल' खनबाय आरो सुलेखा बसुमतारी बिथांजोनि एसामिसआ एसामिस थाब जादों बादायलायनाया एसे जादों नीलेश्वरनि एसे मेथाइखौ नीलेश्वरनिखौ गोसोखांनाय जोबनायाव बावलाङा नोंनि गोसोनि दाहा दैमायाव आय' सोलेर नोंनि गोसोआव गोसोनि दाहा दै